HSLC आरो HS आनजादाव टप 10 मासियाव उथ्रिसारनो हानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायदों। देग्लाय बोसोराव HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि गोजौ फरायसालिया बरायदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै सालबारि गोजौ फरायसालिनि बारग' गोरायुं तपेश्वर बसुमतारिया बाहागो लादों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो सालबारि गोजौ फरायसालिनि गोरायुं कृष्णान बसुमतारिया। दिनैनि बे गोथार बरायनाय हाबाफारियाव मेलखौ कालेन नार्जारिया सामलायगिरिनि बिबान लानानै हाबाफारिखौ सामलायलांदों। बे बरायनाय हाबाफारियाव फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों लोगोसेनो फरायसुला फरायसुलि आरो दिथागिरिफोरजों लोगोसे गोबां मेलेमजिबिफोराबो बाहागो लादों। गोरायुं तपेश्वर बसुमतारिया हाबाफारियाव बाहागो लानानै मा बुंखो खोनासंदो। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलसिम साबायखर बावनाय थाबाय। दिनै जोङो 2024 मायथाइनि जे HS आरो HSLC आव मोजां मार्क्स लाबोना उथ्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ जों दिनै मान बावदों। सरासनस्रायै जोंहाथ' रिजाल्टआ जोबोद मोजां। आर्ट्सनि साइन्सनि मोननैबो बिथिङाव जोंहा 100% जादों। बेनि गेजेरावनो जोङो सायख'नानै साइन्सआव आर्ट्सआव हायार सेकेन्डारिखौ 75नि सायाव मोननाय जायफोर फरायसा फरायसुलि दं बिथांमोनखौ दिनै जोङो मान बावदों। लोगोसे मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय जायफोर फरायसा फरायसुलिया 80% बेनि सायाव मोननाय फरायसा फरायसुलिफोर बिथांमोनखौ दिनै मान बावदों जों। मान बावनाय हाबाफारियाव खायसे खायसेनि बिमा बिफाया फैनो हादों, खायसे खायसेया फैनो हायाखै। जेरै जोंहा मेट्रिकनि टप स्करार दंमोन, 89% मोनदोंमोन मरम गयारि, बिथांनि अनजालि बिमाया फैनो हादों, बिथांखौ जोङो मान बावदों। जोंथ' हास्थायगोन बेनिख्रुइबो मोजांसिन जागोन। दा मेट्रिकआवबो जोंनि आनजादा मोजां, 97% ओरैहाय पार्सेन्टेज फैदों जोंहा। आरो हायार सेकेन्डारिनि आर्ट्स आरो साइन्स स्ट्रिमावथ' 100% फैखादों। जों बेनिख्रुइबो मोजां कुवालिटि गोनां गुन गोरा मोनसे रिजाल्ट मोनगोन होननानै आसा थिदों उननि समफ्राव। आङो बे फरायसालिनिनो बारग' गोरायुं। दा देग्लायनि रिजाल्टनि खोथाखौ आंहाबो एसे रोखायै गोसोआव दंखायो आरो देग्लायनो साबसिन रिजाल्ट खालामनो हादों। मेट्रिकआवबो 7 हिन्जावसाफोरा डिस्टिंसन लानानै पास जानो हादों आरो हायार सेकेन्डारि सेक्सननि आर्ट्स आरो साइन्सआव 100% लानानै मोनसे हिस्ट'रिक इयार हिसाबै जोङो देग्लाय दिन्थिफुंनो हादों। जों गोग्गादों आरो इयुनाव जाहाथे मोजां जाबावथों मिजिंथिदों। देग्लाय जोंनि फरायसालियाव गासै 179 फरायसाफोरा आनजादाव नुजाथिदोंमोन। बेनि मादाव 128आ फार्स्ट डिभिजनाव उथ्रिनो हादों, 50 जना सेकेन्डआव आरो थार्डआव 6 जना उथ्रिसारनो हादों आरो गासै पार्सेन्ट 96.17मोन। गतिके मोनसे मोजां रिजाल्ट जोङो बुंनो हायो। जोंथ' नाजागासिनो दं आरो फरायसाफोराबो बेसेबा गोसो गुदुङै जोंनि बे फरायसालियाव मुं थिसनदों आरो बिसोरनि थांखियाबो जाहाथे मोजां रिजाल्ट खालामनो हायो आरो जोंबो मिजिंथिदों जाहाथे मोजां खालामनानै जोंनि सालबारि गोजौसिन फरायसालिनि मुंखौ लाखिनो हायो आरो जों इतिमধ্যे जोंनि फरायसालिनि बिल्डिंफोराबो मोजां जाबोनायनि लामायाव। गतिके जों इयुनाव मोजांखौनो आसा खालामनो हायो। फरायनाय बिथिङाव दाथ' गोदान टेकनिक फैदो, गोदान साबजेक्ट फैदो। बे बेलायाव प्रेक्टिकेलनि जितु साबजेक्ट बेफोरबो बांनो हमदो। बे बेलायाव जोंहा प्रेक्टिकेल रुम नांगौ, हयथ' प्रेक्टिकेलाव बांसिन मार्क मोननायनि सुबिदा दं। बे बेलायाव आरो मोजांसिन जाबावनायखौनो आं मिजिंथिबाय।